बेबादि इलिगेलिटिस जादोंब्ला जोङो हमदों आरो बेखौ जोङो जेलाव हरनाय जागोन। जोङो रावखौबो खेमा होनाय नङा। आयेननि आवथायाव आयेनखौ सिफायनानै जाय मानसिफ्रा माने हाग्रा दाननो नागिरदों बिसोरखौ जोङो आयेन बादि साजा होनो थाखाय जेलाव दैथायहरनाय जागोन। एफारे आयेन बादियै जोङो जेसेबांखौ होनांगौ बे मथे मोनथावथाव मोनथायखौ जोङो होनानै होबाय। दा बिनि बादै बे एफारे आयेननि बादै बिनि बे रुल्सखौ सिफायनानै जोङो सोरनोबा गोदानै हा होनो हाया। बेखौ लुबैनानै बा बावहाय रायजो जानो हाग्रा एवस्रांहैनानै अख्रां गंसे नांगौ होननानै बुंबाय थाब्लाबो जानाय नङा। मानसिया माने जोंनि सुबुंफ्रा बुजिनांसिगोन। गोदो जोंहा माने हाग्रा सिफायनानै बर' हारिया माने रायजो जानायनि मोनसे DNA दङ। बे DNAखौ दा 21st सेन्चुरियाव जोङो सोलायनानै लानांसिगोन। जोङो बुजिनांसिगोन जे हाग्रानि सायाव जोङो निस्थुर जानो नाङा। प्रकृति बा मिथिंगानि सायाव जोङो निस्थुर जानो नाङा। जोङो मिथिंगाखौ अननो रोंब्लासो मिथिंगाया जोंखौ अनगोन। खारन मिथिंगाजों जोंजों माने खाथि सोमोन्दो दङ। बिफां फांसेया अक्सिजेन हगारो आरो मानसिया कार्बन डाइ अक्साइड हगारो। बे हां लानायनि खाथि सोमोन्दो दं नेचारजों मानसिया। दा जिब जुनार बिफां लाइफां बे मिथिंगाखौ जोङो सिफायनानै लायोबा जोंनिनो माने सुबुं माहारिनि खथि दङ। बेनिखायनो जों बेखौ बुजिनाया मोजांसै। थांनानै थानाय लाइभलिहुडनि थाखाय अल्टारनेटिभ बेबस्था बिनि फारसे सिन्था खालामनो जोङो रोंनांसिगौ। दा जोङो जोंनि सम्पदखौनो जोङो फोजोबनानै लायोब्ला बबेखौ लानानै जोङो गावनि हादोर बा गावनि BTC होननानै खर' दिखांनानै बुंनानै लानो हागोन। दान मोननैनि गेजेरावनो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव दिनै BTCनि हाग्राया बा हाग्रामाफोरा दिनै जोबस्रांनायनि महराव फैगासिनो दङ। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। बेनिखायनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं मोनसे बुस्थुखौ फकास खालामनो नागिरदों जे हाग्रा बिफान आरो हाग्रामा महिलारिनि दा सरकार बे टटेलि फेलियार जादों। जायनि जाहोनाव बिथांमोना दिनै राजनितिक षड्यन्त्र दङ होननानै सोरखौबा आसि थुनो नागिरदों। नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौसो क्लियार खालामनानै होजानो आं हाग्रामा महिलारि बिथांखौ खावलायदों। सोर राजखान्थि दोलोआ बेवहाय षड्यन्त्र खालामदों बेखौ क्लियार खालामोब्ला मोजां। बिथां हाग्रा बिफाननि EM पानिराम ब्रह्मनि बिथोन बायदियै 6 मास हाग्रा दाननो होनाय, बिफां लाइफां बोनो होनाय बेफोरबायदि खौरांखौ जोङो मिडियानि गेजेरजों मोनदों। बेसेसिम सैथो बेखौ मिथिया। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा आरो बियो खोन्थाथे बाथ्राथे सावरायगासिनो दङ। आरो मोनसे बुस्थुआ फकास जादों जोंनि सरकारा जोबनाय लोगो लोगोनो हाग्रामा महिलारिनि बिथां BPF सरकारा फैफिननाय लोगो लोगोनो नेसनेल पार्कखौ डिस्ट्रय खालामदों बे बुस्थुआ रोखा। गुबुन फारसे बिथाङा थोंजोङै खेंस्लायै जुदि जोंनि UPPL दोलोखौ बेवहाय आसि थुनो नागिरदोंबा जों बेखौसो फकास खालामनो नागिरदों दे जोङो जुदि हाग्राखौ दानहोग्रामोनब्ला मानगेन्द्र प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव मोननै जोङो माहारियारि हाग्रामाखौ जोङो मालाबाबो दाफुंनाय नङामोन बा सृष्टि खालामनाय नङामोन।